मा होनदों हामफाया लानानै ब्लड फैनाङा माखौ ब्लड फैनाङा ओइ फै थांदो होनदों माबार मा लायनांगौ बेदर लायनो होबावो बिमा मासिजों जाख्रुबबो जाथारखो बिमा बेदरखौ हो लकेल दाउ जानो नाङा आरोना एद आंना माथो बादामालिया माथो गांफ्रानो गैजोबलालै बेबालाय बेसेबांथो बाथ्रनानै थाबाय थाबावनो बे सिङाव बाबथाबनानै थायो नालाय लोगोफोर दा माने गोजानाव बेरायहैनो नंब्लाबो थांनो नंब्लाबो माने टाइमानो जाला आरोना गोरलैबो मोनबाय नालाय दा फिसाजोनि नै ड्रेस सुला सुसियावनो माने समानो थांसै आरोना दा हामफायाबो बारा माने खामानि मावनो हाया नालाय आंनो माखासे खामानिखौ मावजोबनाङो दा बेनो आरोना लोगोफोर साननैसो माने मास मोनसे मोननैनि उनाव आङो बेलेगाव बेरायहैगोन आरोना गवा सवा बेरायहैनो हागौ आङो एबारनिफ्राय दा नोंथांमोना मोजां भिडिअ नुनो मोनगोन आरोना दा बेनो न'नि माने आङो न'नि बान्दा जानानै थालांदों आरोना दायो नायदो नोंथांमोना माने आङो फिसाजोनिसो नै ड्रेस सुग्रा जानांगौ दायो फिसाजो मोनबाय नालाय ओंखायनो फिसाजोनि ड्रेसफोरखौनो सुनांगौ बेहाय लामफैबाय आङो बिराद मोजां सान्दुं नाङो आरोना नैबेहाय फिसाजोनि खिथाब बायदिसिना लामफैयो आरोना दुब्लियाव बिराद मोजां सान्दुं नाङो बेहाय नै सान्दुं थिं नोंथांमोना नायनो हागोन दुब्लियाव जोंना माने गय बारि होथेजोबनायखाय न'आव सान्दुङा नाङा आरोना एद आंना माथो बादामालिया माथो गांफ्रानो गैजोबलालै बेबालाय बेसेबांथो बाथाबनानै थाबाय थाबावनो बे सिङाव बाबथाबनानै थायो नालाय आफाखं बे माबा सिङाव बिनिखायनो गांफ्रानो जिलाय लांजोब्बाय हाथायफोरखौबो बारा जाहैनो मोनला नालाय ब्रा गोरलै मोननायखाय माब्लाबा हाथाय जाहैनो मोनबा र' माइक्रमेन नङाबा इउर'खौनो दर्जन मोनसे लाबोनानै दोनफैनोसै आं हाथाय जाहैनो मोनबाथाय दा माने हाथाय जाब्लाबो माने बावबोबाय थायोना र' लानानै दोनफैनांसिगोन गोजानाव बेरायहैनायनि खोथा दंथ' गैला जाला बादामालिया बेखौ फोनज्राब गारहरनांसिगोन र' मा होनदों हामफाया लानानै ब्लड फैनाङा माखौ ब्लड फैनाङा ओइ फै थांदो होनदों माबार मा लायनांगौ बेदर लायनो होबावो बिमा मासिजों जाख्रुबबो जाथारखो नोङो बिमा बेदरखौ हो लकेल दाउ जानो होदांबा लकेल दाउसो जानो लुगैदों नोङो बिमा गन्था लकेल दाउ लाबो आङो बिमा बोरमा हान्थुसो लाबोगोन आं नोंनो बोरमा हान्थु एसे थागद जानायनि लोगोफोर आं दा सुनिबार हाथायाव थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय दायो आङो नै बेहाय माने गप्र गैया आंनाव केमेरा लागायग्रा नैबे एक्सन माबाखौ नैखौ आङो लागायबाय बेनिफ्राय लामायाव एसे भिडिअ बानायलांगोन आरोना JDX मोननि न' खाथियावनो पार्टि अन दा रड साइड होननायाव मा होनदों नों ओइ एफा गोजानाव थाङा आं बै खाथियावसो थांगोन सुनिबार हाथाय बारायानो गाज्रि अब्लाबो लासै थांसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो आं दा थांगासिनो लोगोफोर सुनिबार हाथाय माने जोंदाव मोनानि JDX मोनानि न' खाथियावनो आरोना एकदम उसुंसे होननानै बुंब्लाबो जेबो जानाय नङा थांगासिनो आसोला उदालगुरि ना माबा थांदों होनना बुंदोंमोन दिखाजुलिसो थांदों नामा होनना बुंदोंमोन गारि गोदान लायैनो दा बुकिं खालामहैदोंदां ओमफ्राय बैहाय नेगोन होनना बुंदोंमोन लामा ससेयाव नेयोना नेया थांबाय थानोसैल' आङो दाथ' एसे जोबस्रांनायनिसो दायो गोदि गोलासो मोनहैसिगोन आङो लकेल दाउफोराबा दंना गैया लकेल दाउ लांनो होननानै फैदोंमोन दायो आङो सुनिबार मार्केटाव सुनिबार हाथायाव बाराय गाज्रि हाथायाव लकेल दाउखौसो मोनगोन ना मोना नागिरनोसै आं ओरैनिफ्राय बैथिंनिफ्राय ओरैजाय नागिरग्रोनोसै आरोना हाथायाथ' JDX मोनाथ' बैथिं थाबाय नङा बारा मानसि जायाखै बायदि मोनदों आङो हाथाया खमथार मंगलबाराव एसे बांसिन जायो बेदर फानग्राया बै लास्टिंसोमोन लकेल दाउखौसो मोनग्रा मोनलाथाय आङो लकेल दाउ मोननायबा मोजां जागौमोन लकेल दाउ लानानै थांगौमोन लकेल दाउ मोननायबा एक्सुवेलि आं लकेल दाउ लांनो होननानैसो फैखादों बाब बिराद भिर माथो मैगं बाजार गोजा
लामा गैला खोमालै इथिं बिराद भिर जायो आरोना लोगोफोर मोनाबाथाय बिराद माने मानसिफोरा बयबो फैजोबो नालाय बेनिफ्राय आं दा बेदर फानग्रायाव मोनफैबाय नायनो हागोन नोंथांमोना बेदरा इथिंबो मोनो इथिंबो मोनो ना मोनो इथिं गारिखौ साइडआव दोननानै लागोनसै आं लोगोफोर माने दाउखौ मोनासै आरोना लकेल दाउखौ नाखौनो लानांबाय नै रौ ना मिरगासो ना मिरगा ना लाबाय नै ইয়াতে কিমান ডাঙৰ ডাঙৰ আছে মাছবিলাক कमलखारा माबा मेजेम बख'बाथाय सोरलाबसो जायोलै गिदिर नङाबाथाय 2 किल' 3 किल' হ'ব লাগে कमलखार 1.5 किल' এনেকুৱা এইটো 200 না কমলকার তো 200